नोंगौ क'क्राझार स्टेडियामाव जे बानायफुंनाया जे गोख्रैनो सोलिगासिनो दं आरो अलमस्ट बे समाव जे स्टेडियामनि जिथु लाहार फाहार बा साखोन सिखोन खालामनाया जे जाफुंसारनायनि लामायावनो फैबाय आरो मोनसे बाथ्राखौ रायखांनाया गोनांदि जिहेतु असमिया बिजों बा मिडियाफोराव गोबाङानो बुंसोलायदों जे बर'फ्रा ब्राजिलजों मोनसे सोमोन्दो गोनां आरो ब्राजिलनि स्टाइलाव मोनसे गेलेनायखौ जे उन्दै बा गोदो गोदायनिफ्रायनो जे गेलेबोगासिनो होननानै असमिया जे मिडियाफ्रा बेबायदि मोनसे बाख्नायनाय बिदि बुंदों दिनै बेबायदियैनो जे गेलेनाया फुटबल गेलेनाया जोंनि बर'फोरनि गेजेरावनो जे सोलिबोगासिनो दं आरो दिनैहाय फैयै फैयै 76थि जे सन्टस ट्रफि फुटबल चेम्पियनशिपआ दिनै क'क्राझारनि सदर सहर जे खान्थालगुरियाव थानाय साइ स्टेडियामाव दिनै गेलेगोन आसाम आरो गवा हान्जानि गेजेराव दिनै बे लाहार फाहारनि जाबाय थानायनि समावनो दंफैयो बिटिआरनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा बिथां दावबायसो बर' आं बिथांनिफ्राय मिथिनानै लागोन जिहेतु दायो गेलेनो थांगासिनो दं बेसेबां साखाफारा जाखो सार साखाफाराया जोंहा जोब्बाय खावसे घन्टानि गेजेरावनो जों गेलेनाया जागायसिगोन क'क्राझार जिल्ला गेलेमु आफादनि जे गेलेग्रा फोथार दङ बाहाय 2 रिंगानिफ्राय जागोन आरो नैबे क'क्राझार साइ बेयावबो 2 रिंगानिफ्राय जागोन मोनसे टाइमावनो जोंहा मोननै गेम जागोन आरो बेनिफ्राय नैबेहाय मोनावबो जागोन जिहेतु क'क्राझार सायाव बाहाय 6 रिंगानिफ्राय मोनाबिलि 6 रिंगानिफ्राय जागोन जेराव आसाम आरो गवा एबा हम टीम होननानै बुंनांगोन जों आसाम गोख्रों मोननैबो दोलोआ बिथांमोना 6 रिंगानिफ्राय बेहाय गेलेगोन सार ओरैनो मोनबैसे मेट्स गेलेगोन बे स्टेडियामाव नैबे मोननै स्टेडियामाव जोङो गासै 15टा मेट्स जागोन ग्रुप मेट्सआ जिहेतु बे 76th नेशनेल फुटबल चेम्पियनशिप फर हिर' सन्टस ट्रफि बेनि थार्ड ग्रुप मेट्सखौ जोंनियाव हरदों बेहाय गासै 6 रायजोआ बाहागो लादों आरो बे ग्रुपाव गासै 15 गेमा जागोन दा बे हिसाबै जोङो मोननै गेलेग्रा फोथाराव जोङो बे 15 गेमखौ जोङो रानदों सार जिहेतु सन्टस ट्रफिनि गेलेनायखौ दिनै क'क्राझारनि बिखायाव जे बिटिआरनि बिखायाव लानानै फैदों बियो बेसेबां बियो जोंनि साफ्रोमबो बर' सुबुं आरो साफ्रोमबो बिटिसिनि रायजो राजानि थाखाय जोबोद मोनसे गोग्गाथाव बाथ्रा होननानै आङो सानगोन मानो होनना बुङोब्ला बेबायदि जायगायाव एबा जोंनि बेबायदि गोग्लैसोनाय बे ओनसोलाव हादोरनां गेलेनायनि जि बादायलायनाय बेखौ खुंनो हागोनखौ हयथ' सानफेराखैमोन नाथाय दिनै बियो मोगथाङाव महर मोनबाय आं बेनि थाखाय जोंनि बिटिआरनि मानगोनां गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांखौनो आङो गिबियाव साबायखर जासिगोन बिथाङा सान हर जोंनि बिटिआर ओनसोलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावगासिनो दङ दिल्लीजों दिसपुरजों जेरैबायदि फोनांजाबनानै जोंनि बे काउन्सिलखौ जौगाहोनो थाखाय खामानि मावदों बिथाङा जोबोद बाख्नायथावना आरो बिथांनि दैदेननायावनो जों दिनै क'क्राझार बायदि मोनसे गोग्लैसोनाय थावनि होननानै जों बुंनांगोन मानो होनना बुङोब्ला जोंहा गेलेनायनि बेलायाव गेलेनो थाखाय जिखिनि इनफ्रास्ट्राक्चार नांगौ आन्थरगाथोनि जायखौ बुंदों बे जोंहा एखेबारे गैयामोन दा बेखौ जोङो बनायब्रबनानैब्लाबो साजायब्रबनानैब्लाबो जोङो दिनै बे सन्टस ट्रफि बायदि भारतनां मोनसे जोलुर गेलेनायखौ जोङो खुंनो हाबाय आरो बेवहाय आङो बयखौबो नायफैनो थाखाय খাওলাইহৰগोন লাষ্টলি দৰ্শকসকলে আজি মেচখন লৈ কি আহ্বান জনাব বিচাৰে আপুনি মই আমাৰ বিটিআৰবাসী সমূহ ৰাইজক আহ্বান জনাব বিচাৰিছোঁ যে সন্তোষ ট্ৰফি আমাৰ ফুটবলৰ ভাৰতৰ আগশাৰীৰ খেল ইয়াত খেলি পেলাই বহুতে নিজৰ সংস্থাপন কৰি ল'ব পাৰিব যিসকল অসমত বা অসম দলত অন্তৰ্ভুক্তি হ'ল তেওঁলোকে চাকৰি পোৱা বা চাকৰিৰ যিটো পাবলৈ যি পথ সেইটো মুকলি হৈছে আৰু আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত যেহেতু ফুটবলৰ এটা এনভাইৰনমেণ্ট আছে আৰু আমাৰ বড়োলেণ্ড অঞ্চলত যিখিনি খেল পাতে সবতে দৰ্শক উপস্থিত হয় আৰু আমি আজি প্ৰথমবাৰৰ কাৰণে সম্পূৰ্ণ গ্ৰুপ মেটছ আমি কোকৰাঝাৰত আনিছোঁ যাতে সকলে চাবলৈ আহে সময়টো এতিয়া এন্টাৰটেইনমেন্ট কৰাৰে সময় হয় একচুয়ালি ফেস্টিভ মোডত সবে আছে দিনত যদি কোনোবা চাবলৈ সময় নাপায় মই আহ্বান জনাইছোঁ আমাৰ চাই কোকৰাঝাৰত আমি ৰাতিটো গেম অনুষ্ঠিত কৰিবৰ কাৰণে আমি যোজা চলোৱা হৈছে ফ্লাড লাইট ইতিমধ্যে আমি ইনষ্টল কৰিম 6টা বজাৰ পৰা আমাৰ ইয়াত গেম হ'ব প্ৰতিদিন 6টা বজা আবেলি 6টা বজা আৰু আমাৰ গেম হ'ব 28 তাৰিখ 30 তাৰিখ 1 তাৰিখ 3 তাৰিখ আৰু 5 তাৰিখ আসাম টিম নহয় এই গতি 6টা ৰাজ্যে অংশগ্ৰহণ কৰিছে 6টা ৰাজ্যে ইয়াত বিভিন্ন সময়ত বিভিন্ন দিনত
খেলিব ঠিক তেনেকুৱা আমাৰ গেম থকা তাৰিখটো মই কৈছোঁ ৰাইজৰ জ্ঞাতৰ্থে আজি 28 তাৰিখ 29 তাৰিখত নাই আমাৰ 30 তাৰিখত আছে আৰু 31 তাৰিখত নাই 1 তাৰিখত আছে 2 তাৰিখত নাই 3 তাৰিখত আছে আৰু 4 তাৰিখত নাই 5 তাৰিখত আছে সৰ্বমুঠ 15টা গেম ইয়াত দেখিবলৈ পাব আৰু আমি শুনিছোঁ বেলেগ ৰাজ্যত দৰ্শকৰ পৰা টিকিট লয় আমি কিন্তু টিকিট লোৱাৰ কোনো ব্যৱস্থা আজি এই মেটছৰ কোন আলহী উপস্থিত থাকিব আজি আমি আচলতে ইনগ্ৰেশ্যন বুলি আমি ক'ব পৰা নাযায় তথাপিও কোকৰাঝাৰত প্ৰথমবাৰৰ কাৰণে হোৱা বাবে আমি আমাৰ ইয়াত উৎসৱ হিচাপে লৈছোঁ আমি অসম বিধানসভাৰ অধ্যক্ষ মাননীয় বিশ্বজিৎ দৈমাৰী ডাঙৰীয়া তেখেতক আমি চিফ গেষ্ট হিচাপে নিমন্ত্ৰণ কৰিছোঁ আমাৰ অসমৰ কেবিনেট মন্ত্ৰী ইউজি ব্ৰহ্ম ডাঙৰীয়া থাকিব আৰু লগতে আমাৰ বিটিআৰ প্ৰধান প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াটো থাকিবই লগতে আমাৰ যিখিনি আমাৰ এই অঞ্চলৰ পৰা MP MLA EM MCLA সকল আছে সকলোৱে ইয়াত অংশগ্ৰহণ কৰিব बिथाङानो जाहैबाय जे बिटिआर सरकारनि गेलेमु बिफाननि मावफुं सोद्रोमा दावबायस बर' बिथाङा जे स्पष्ट भाबै बुंदों जे दिनैनि मेट्सआ मोजाङैनो थांगोन आरो बे दिनैनि जानो गोनां आसाम आरो गवा हानजानि गेजेराव जे बे मेट्सखौ नायनानै बयबो हेफाजाब होनो थाखाय रायजो राजाफोरखौ खावलायदों